हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअआ बावैसो रिलिज खालामजाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर आलासि। बे मिउजिक भिडिअखौनो कनसेप्ट डाइरेक्शन आरो करिय'ग्राफ खालामदों बिथां बिग्राय बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो टिउनजों लोगोसे मेथाइखौ रोजाबदों बिथां थाजिम नार्जारी। मिउजिकखौ होदों एन्जाब बाग्लारी। फ्लुइड एबा सिफुंखौ दामदों सुनील CH बर'। गिटारखौ दामदों बेन राभा बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों बिथां निखि बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जायफोर नोंथांमोना दासिमबो नायथ'वाखैब्ला BN प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।